माथो गोदाव सोरावलै र' लोगोखौनो फन खालामनोसै आं बेरायनो थांनि हेलौ हायलै आदां मोनबाय बेरायनो थांसै जोंहा दे ओंखारना फैबानो जाबाय आंबो ओंखारनि र' रेडि जानि आं नेबाय थागोन दे ओंखारना नोंखौ जोंहानि लामायाव मा ड्रेस गानबा हामगोन आं दा आंनियाथ' गासै ड्रेसानो गोजाम जाजोब्बाय आइडिया बिनानावनि दाखालि बायनाय ड्रेसखौनो गानलांनोसै आं बिनानाव गैयियावनो मोजांथ' नुखादों खोमा आंखौ गस्ला गोदान बोरै नुदो आइनियाव सोंनि र' आङो आइ मा सिरि बहा थांखो बिलाय आगैयावनो जल्दि बेरायना फैनोसै आङो Apa? Goslah kan teman, beren thang lagi teman. Ang nekasi begesam tasum nekai. Dah kali sebai nak goslah kemana kan nak? Godan sang ni neng negan nena sang bye. Hah? Moha ma iktin dekai lagi dah moha. Jali pun ada ni thang. Lo leba ang deben kaget. Dah kali sebai nak apa? Neng bang ni gan dia ke. Gampang lah. Ang godan pain hasikan uno. Bisa menbade? Saya bisa. Nangang na belekal. Ang na beg goslah kana nak kaget. Ang dah kali gari thalele na kaise mojang nuna labda. Nengna bisa ang belekau ikting dekai na berain thang labak nonga. Biasa kosto khamnani baida ang neng michigo. Baba di pare paisa 2 taka 20 taka lai sebaida ang. Hala gau kai ni bahua. Ang ni godan. Baida godan godan sabai ne. Deh raga senang lah gamlang lah bini serba mejang baina faikan angga. Bigo sase kan nek kene diki ada ona nama nang bangko. Ang nek esang ona. Mau nai oni ha? Mau nai oni? Sigang nang besang dress gan hobai nang michugo. Sala gasai dress kena ang baina ne ang sigang gan kena mena. Oमफ्राय गावासो सिगां गानग्रोना सब खोबोद महाबा बेराय लेट खालामजोबगोन नोंसो आंखौ अना आंसो नोंखौ अनो मिथिबाय साला थांनो फैदो बेयाव देनां आंहा बयफ्रेन्ड मोनबा गाननो नासो दोन्दोंमोन बे गस्लाखौ बयफ्रेन्ड लोगो हमथानायाव देनां बोरैबा बयफ्रेन्ड मोनफ्लांदोबा बयफ्रेन्ड लोगो हमनायाव थांनो होननासो बायदोंमोन आं बे ड्रेसखौ फैसा मोननायावनो बायना दोनखादोंमोन आरो नों बेखौ मा खेला खिथियो आंनियाव सोंनो हायामोन आं दा नों बे गानगोन दा ड्रेसखौ आं गाननांसिगोन हा आं गाननांसिगोन साला दि आंखौ अना होनना बुंदो ओमफ्राय नोङो रिल्स बनायबादि ब्लाउस गोदान गाननानै बनायबाय थायोना सोरनिफ्राय गानो सोरनिखौ गानो सोरनिखौ गानो आंनिखौ गानाबा साला अना बुंनो फैदो एकदम मोजां देलायनानै बनायसिगोन आरो गोसो दंबोला बुंना लाखा रावबो बुङा नोंनि बे रिल्सखौ नायना रावबो गोसोथानायाबो बुंना लानाय नङा मिथिबाय बेनो एकदम आंनो अनानो रे ओमफ्राय आंनिफ्राय गोजान दाजा मेगननि होनलायलायसिगोन एकदम बारानो सब ब्लाउस गोदान आंनि गानना होजोब्बाय गेले गानोथ' गानो सुनोबो रोङा मानोबो रोङा गानलाय ज्राब गानलाय बेनो हा नोंनो ड्रेस नांगौ आरो ओमफ्राय नोंनि बे गानना दोननाय ब्लाउसखौ उनाव सोर सुयो आंसो हदाय बनायो हदाय सुनांगौ सोर सुयो नों गाननानै रिल्स बनायनानै नों सुनायबा बेलेग बाथ्रा ब्लाउसफोरखौ आंसो जमा थप सुनाङो आरो ने एकदम ओमफ्राय नोंनि आंखौ जि अननाया
फैसा 10 थाखा होबासन सिम्पु लायनो बिदिबा लाफिनस्रायसन सुबा फैसा हरफिन होननानै बेन' बिब'नि अननाय साला बेन' नांनोबा फाय गानलां दिनैनिफ्राय नोंनि ड्रेस आंनिखौबो गाननो मोनखाला नों दिनैनिफ्राय नोंनि एक्सट्रा आंनि एक्सट्रा दे होमबालाय दे गाननांला दिननिफ्राय आंबो नोंनि ड्रेस गाना नोंबो आंनिखौ गाननांला ओमफ्राय दा आलनायाव गावगाय मुटे गावगाय खादै ड्रेसा गावगाय जिखिना दोङो गावगायनिखौ खनना ला ओमफ्राय आंनिया एक्सट्रा नोंनिया एक्सट्रा नोंनिया नोंनि खिनाखौ आलना थुख्रासेखौ ला ओमफ्राय आंबो आलना थुख्रासेखौ लागोन फारसेथिं नोंनि नामखौ लिरना ला लाभ लिरनानै फारसेथिं आंनि नामखौ लिरना लागोन सुबा होननानै जाबाय दा बेनिफ्राय सब गावगाय गावगाय न'पालिसाबो गावगाय पाउडाराबो गावगाय लिपस्टिकआबो गावगाय थावाबो गावगाय जि आइलाइनाराबो गावगाय जि लायो बेनो गावगाय गावगाय बुंखाबाय नोंखौ जेबो ड्रेसानो साजिया आंखौसो समायसोयो बिनिफ्राय मोजां होननानै गानबाय रे नोंखौ साजिखाया ड्रेसानो नों गोसोम सोरखौ गोसोम होनदों नोंलाय हा मेकआप लाबा आंखौबो मोजां नुयो मिथिगोना मिथिया नोंलाय आं बे गस्लाखौ ओरैनो देलायालासिनो गाना आंहाबो मेकआप लागोन मादि होनखायो र' गोसोम होननानै आंहाबोथ' मेकआप लानासो गानगोन ना बे गस्लाखौ ओरैनो गानगोनदांबा आङो दानो आंखौबो देलायबा जि एक्ट्रेसफोर बायसासो नुगोन देलायिखायसो बिसा गोसोम नुयो दानो सब फारसेनिफ्राय मेकआप लगायदोबा आंखौ नायनो मासा नुगोन नोंबो हानाय नङा मिथिबाय आंहाबोथ' मेकआप लागोन ना आंहा मेकआप अर्डारबो होखादो बे गस्लादो गाननो होननानै इमान मोजां प्लेनिं खालामना दोनखाजोबदोंमोन आंहा गानना होजोबनानै गावनिया आङो मिथिबाय दे नोंखौ मोजां नुखायो होननानै नोंखौ गासै ड्रेसानो साजिखायो होननानै ओमफ्राय समायना होननाबो मिथियो ओमफ्राय आंखौलाय मानो गोसोम होनांगौ नोंलाय आंहा दुखु मोनसोबायना दा गावगायाबो मेकआप लायाबा खुगायानो हाराव राव फारसेसो खायलेंलें बेनो आंखौ बुंनो फैदो गावगाया मावजि मोखांथ' आदो खानायखौबो नैसासो लालायलायो मा होनो बिखौ बेबि काट ना मा होनो बिसासो लालायो ओरैबाथ' बिफोरखौ लायाबा मावजि मोखांसो मा नों आंखौ मावजि मोखां होनदों नों खोब मोजां नोंबोथ' अमानि खुगा बायदिसो नोंनियाबो खुगाया नोंबोथ' अमा बायदिसो मानसियानो खुगायाबा सो आंखौ मावजि मोखां होनो फैदो बेयाव ओइ बेलाय माथो बोदोलै बारानिफ्राय बारा होनलायलांबाय नों नांनो फाय नांनोबा फाय मा नांनो सोलिंबावबाय नों आंनो नांनो हागोन ना फाय फाय नांनो नांनो फाय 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 नांनो फाय फाय दिनैबाथाय गारखें खानाय खाना लानो दं खानाय खायाबाथाय बोलोखाय आंहा खानाय खानानै दिनैबाथाय आं थिगसे बुलायगोन आं दिनै गोदोनिफ्रायनो खोनासंबाय थादों आङो खोनासंनो हाया हाया जाजोब्बाय आं बे खोमाया बे बाथ्राया आंनिया टेनसन जाजोब्बाय आं फाय नोंखौ दिनै डेन्जार बुगोन आं फाय सोर हायो नायनि नोंखौ दिनै नांबावगौ नांला आब' नांला बोखारदो नांला नोंनो देरहाबाय नांला नांला आब' सना नांला मा एसां देनजार बेलाय आथिंखौनो मावथायना होजोब्बाय आंनिखौ मलाबा लाफिनगोन आं नोंखौ बिनि बदला र' नोंनि गस्ला गासैबो गानला आङो नों आंखौ दिनैनिफ्राय बिबो साननोबो नांला आं नोंखौ बिनानाव दङ होननानैबो सानखाला र' नोंनि गस्लाखौ होफैनोसै आङो नोंनि गस्लाया नोंनि बे पिक्सार गोनां गस्लाखौ आं दहायनो फसायखायाखैमोन ओरैनोसो गानलादोंमोन आं नाङा आंनो
लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जालाङोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय मानोना बे भिडिअखौ जों ओरैनो बिदि कमेडिनि थाखाय खालामनाय जादों आरोना नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनो इन्टारेस्ट नाङो बिनि थाखाय जों बानायदों ओरैनो न'आव मा खालामगोन मा खालामा सानबाय थानायलाय शर्ट भिडिअखौनो ओरैनो लाबोनोसै सानबाय आरो बिब' बिनानाव सानैदो ओमफ्राय बिब' बिनानाव थानायफोरा बिदि जामारो एक्चुअलि आगोल जायोमोन सिगाङाव जायोमोन बुजिलायो आरो एसे उन्दैयाव ड्रेस गोदानखौनो गाननो होलायलायोमोन आरो सानैजोंनो सिगलायबाय थायोमोन माने आब'नि ड्रेस गोदानखौ आं सिगां गानग्रोनो मोनामोन आंनि ड्रेस गोदानखौ बे सिगां गानग्रोनो मोनामोन बिदिमोन आरो ओमफ्राय जुदि आं गानग्रोआलासिनो आंनि ड्रेसखौ आब'आ गाननो नागिरोब्ला आंहा जि मेगन सायोमोन नांलायनाय जायोमोन बिदिनो थैलायोमोन आरो सिगां आगोलावसो दे बाहाय उन्दैयाव ओमफ्राय दा बुजिलायनाय जाबायना मिथिनाय जाबाय दा ओमफ्राय रानलायना गानलायसै आरो दाबो बाय माबा जाहांनो नागिरो हामा नाङो दाबो बाहाय फार्स्ट बायनाय ड्रेसखौनो जेनेबा गानबा बाय हामा नाङो आरो बिनिखायनो बुजि मोनखानानै गानला आरो फार्स्ट गोदान बायनाय ड्रेसखौ बेबो आंनिखौ गाना आंबो बिनिखौ गाना खनसे गानखानोबा गानो आरो जोंलाय ओरैनो रानलायना गानलायखायो ओमफ्राय होमबाबो फार्स्ट गोदान बायनायखौ जेनेबा गावगाया गाननो मोनखायाबा बेलेगनो होनो बायोना नोंसोरबोथ' बिदिनो लोगोफोर ओंखायनो जोंबो मिथिखानानै बनायखादों भिडिअखौ ओमफ्राय जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्लालाय नोंथांमोना निमाहा होगोन होननानै जों आसा खालामबाय दा बेबायदिनो जोङो शर्ट भिडिअ लाबोगोन ओमफ्राय कभार भिडिअबो लाबोगोन आं मिउजिक भिडिअ ओमफ्राय बिदिनो शर्टबो लाबोगोन ओमफ्राय ब्लग बिदिनो लाबोगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो आंनिखौ जोंनियाव बारा आइडियाबो गैया माने जों दासो फार्स्ट ट्राइ खालामनो हानायदों नालाय बिनिखायनो नोंथांमोना जोंखौ बहुत सापर्ट खालामो माने जोङो मोजां खालामनो नाजागोन आरो दे होमबा रायजोफोर ने जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो लाइकबो खालाम शेयारबो खालाम कमेन्टबो खालाम आरो माबायदि मोनदों भिडिअखौ जुदि मायावबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्टजोंनो बुंहरबानो जाबाय आरो बेयाव बिदि गोरोन्थि जादों होननानै दे बिदिब्ला बाय बाय